हाबाफारिया मान लानाय हाबाफारिया जों गेदेमा सुबुंफोरा उन्दै उन्दै सुबुंफोरखौ मान होनाय आरो बिनिफ्राय उन्दै उन्दै सुबुंफोरा गेदेमा सुबुंफोरखौ मान लानाय। हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबा बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि बे बैसागु बोथोर समाव बयबो गाजा गोमजा रंजादों। नै दिनै जोंनि आस्राबारि गामियावबो लांदां बैसागु फोरबो खुंफुंनानै गाजा गोमजा रंजानो नागिरदों। दा बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि बे लांदां बैसागु फोरबोआव माबायदि खेला गेलेनाय आरो माबायदि हारिमुवारि खुंफुंथाय जायो दा बेखौ नोंथांमोना फारियैनो नायलांदो। अब्ला आं नोंथांनो हानायमानिखौ दिन्थिलांनो नागिरदों। अब्ला नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला। जोंना नै गेलेग्राया 100 मिटार खारग्रा बियो गार्ल्सफोरनियाव खारगोन। क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमनि गेजेराव खारफागोन नैबे बिथाङा। दा माबायदि लुदुरगा खारनो हागोन बियो? हागोनथ'? लासै खारगोन। औ दे होमबालाय रेडि जादो। दा जोंहा दङ 100 मिटार खारनाय बादायलायनाय। दा बेवहाय जों हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै होनाय जादों आरो बिनिफ्राय उन्दै गथ'फोरनि आरो बिनिफ्राय गेदेरफोरनि आलादायै होनाय जादों। नोंथांमोना अब्ला एन्जय खालामलांदो। सुदेमबो ना? औ दे मोजांखा। इसे लांगौ दे। औ बिराद खोमा गोदों बिसोरो। खोमायानो गोदोंथार। जायनो हायो बेनो फार्स्ट। बे नै बिसोर जाहैबाय दै बोरि गेलेग्रा। औ दै बोरि गेलेग्राफोर हिन्जावफोरनि दै बोरि गेलेग्रा एकदम उन्दैफोरनिफ्राय लाना हाथाय गनायसिम। दा नोंथांमोन नायगिरि बयनिसिमबो मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम। आरो बिनिफ्राय नोंथांमोननि खाथियाव आरो खर' गंग्लायै मोनसे आर'ज दंबावो। बेनो जाहैबाय नोंथांमोना जुदि आंनि बे चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना जाहाथे आंनि बे चेनेलखौ जौगाखांहोनो थाखाय आंखौ थुलुंगाखां होनो थाखाय जाहाथे साबस्क्राइब खालामनानै होयो आरो बेल आइकनखौ अलाव थुना होयो। बेनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खनसे
खनसेबाव खर' गंग्लायै आर'ज गाबनाय थाबाय जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो दा बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो Music share जागासिनो दं music share सेखौ लायनाय हमदो राजा हमदो बेनो बिराद गोरों बियो सोरबा हांसो हमनांगौ दंबा लाना फै औवाया बुरजा जाखादों नै बे हांसो बारसिननायफ्रा थालिर बिफां गाखोनाय जाय गाखोनो हायो बेनो दाउ ब्रयलार मासे बैनो ब्रयलारा गस्ला दंखायो गस्ला खुनाङा लिमोन बावाखैमोन आखायाव बगोन औ बिदि हमथावनो थांबाथ' रावबो हाया देलाय सोरबा दंबा हायालै दा गबिलाखिनो एबार गाखोसिगोन जोंनो आङो दे गबिल गाखोग्रोदो बिनि उनाव आं गाखोनोसै गाखोबाय दे आं दे गाखोदो दे मोनहांबा नारखो हरगोन आङो एसे हाया बयस मोनबानो बोलो दे बोलो एबार नेक्स्ट कन्टेस्टेन्टआ नैबे खुब समबो बयनिबो आसायाव हागोन बायदि दे गाखो दे हायो दे ब्रयलार एकदम 2 केजिखा बरिया राजा बरिया
पेटेरा बाय 5 केजि बयलारा ला दे नै बेनो नै बयलार मोनबाय थालिर बिफां गाखोनानै थाव गाखोनायाव